नायलाय लोगोफोरा आं बेखौ नुबावाखैमोन मेथाइखौ माबायदि एफा बुरजा लांनानै दोनहैनानै थाखो थाखो खालामनानै जायगा बानायदों बाब ओरैबायदि बुद्धि आरो बे दिनै ओरैबायदि गरम लोगोफोर बे बोसोराव दिनै फार्स्ट टाइम गरम मोनबाय आं ओरैबायदि माने इनभार्टार थायो नालाय बारा फात्ता मोना गरमखौ ओरैबायदि दिनै सियार माने दुंखावजोब्बाय आरोना नै फांखायानो जेबो खामानि होआखै नै फांखा सिदा थाबाबो जेबो खामानि होलायखायासै थाइबेंखौनो जालाबाय आं होमबाबो दिनै थाइसे बिगुरैनो जानो नागिरदां बोरैबा गोरफिनबाय थायो आरोना लोगोफोरा ओंखायनो जानो बायो गेस जायोना मायोथाय आंखौ थाइबें जाबानो ओंखामजों बोराया जि जायो होमबाबो आं बारा जालाबाया जानो लुबैथारबा मोनसे गाहाम जायो दिनै फ्रिजआव दोनलायनायखाय थाइसेखौनो जाजोबनो नागिरबाय आं बिगुरैनो ससे जानो नागिरबाय मोनाखौ ओमफ्राय उनावहाय आं बुद्रु खालामसै आं खालामना लकेल नालाय बरिया एसे गोखासो मोनजायो नामा नंदोंमोन आं भिडिअफ्राव नुनायाव गोखा जाया बिदिखौनो जाफेराखैमोनलै खिन्थु बिदिनो बोरैबा जासिनोसै सुनो गोनाङा दखानाव नालाय जाफुनाय मानि मानसि फैयो दिनै जेबो मोनाबा जाबाय थानोसै आं बिदिनो बारा जाजानो मोना खिन्थु गरम होननानै गुसु नालाय उदैयाव थान्दा मोनला जाबाय जोंनि क'क्राझाराव बिराद गरम लोगोफोर दा मैयासो एसे अखा हादोंमोन दिनै ओरैबायदि गरम जाबाय बिदि सान्दुं दुंबाय थानांगौबा जुन जुलाइआव थानो हानाय नंला दखानावबो बिदि होनजासो नायलाय लोगोफोरा आंनि दखानाव माबायदि सिङाव बासा लादों गुदुङानो गैया ओरैबायदि खस्थ' माबायदि हाबनानै माबाबाय नुवाखै फिसा दंबावोसो माबेसे दंथाय फिसाफ्रा आं एसे सिगिनो दे र' नुवाखै बिराद फिसा दं नालाय बेयो हाजार माबाबाबो खारनो नागिरा हनै गालांनो नागिरा मा खालामनांगौ दे बुथारनोबो अनो बुथाराबाबो जि ओमफ्राय माखौ लांदों माबायदि जायगायाव लाखायो बासाखौ हाबलांफिनबाय हनै फिसाया नै क्लासजोंनो हरगोन नंलायलांबाय आंहासो गिनाया खनसे होबावनांगौ ओरैबायदि गाब्लेब्ले जालायखाबाय आदारबो मोनजालाना बियो सामफ्रामबो कुकिस जाबाय थायो मोनसे दोनखानांगौ बेनो नै कुकिसआ जाखालांबाय थायो नङाबा
फिसाफ्रा नै माबेसे दंथाय मासे मानै माथाम माथाम माब्रै दां जा मोजां नुखादों आरो नुखाबाय बियो आंखौ होमबाबो गिनानै खारबावा नुबाय नों फिसा दं नालाय बेसारा होनो अनबाय आं एसे देरबावथोंसै बा दासो मोनदों एनजर वाव नुवाखै मेगना थोस गिदिर गिदिर नुलायलायोहाय केमेरायाव बोरैबा आं सिगां लांदों खोमा थाल दंखायो सोरबा बेजों बुजाया होननानै थाल दंखायो आरो बे माने ओंखायनो गिया एसेबो ग्लाससोखा नालाय आदार जालायबावो गोसोम जालायखाबाय आं सान्दुंजोंनो बोरैबासो सान्दुंआनो संख्रि बानलु मोनदेरनांगौमोन बरिया जागौमोन उदै बुंनाय मोनलायलायबाय आं बेखौबो जाजोबसै आं स्कुलाव लोगोफोर ओरैनो हरनायसोमोन आं लाबोबावलामोन जाया नालाय आं थाइसेल'खा हा dumbawa sudah dumbawa गिदिरबो नालाय उदै बुंलायलायबाय आं हाखु रुबायलायबायहाय लोगोफोर आयु नालाय मेथाइया मोनबेसे दं जेबो थाल गैया जों बेखौनो आयु गैलाहाय बरथिक नाय मेथाइया थैखाबाय एफा गोजौनिफ्राय बरथिक नै बिसिम आंलाय अबाव बिदि जांख्ला बानायखोसो नंदों थैबाय खुनु गाहायाव नाहरा आरो जों बेखौ थैगोनसो मा जानांगौ दे ओरैखौ एसे बुद्रुबानो गैला आरो बेयो गोलैजोब्बाय फिसाया ओरैबायदि जायगा बानायना लानानै
मोजां जायगायाव दोनबाय आरो बे फिसाखौ नायलाय बारे बनायबायलां बासा बोनायखौ नायलाय थोस मेथाइ गोजाबाव बासायाबो फैगोनसो बेसेबां लस जाखो बाव फुरा जाजोबनो हाबाय भिडिअ खालामबा जुजुनायजों जाजोबनो हायो नामा आंथ' बिदि जाफेरामोन फार्स्ट टाइम आं बिदि थाइसेखौ हारसिंनो थाइसे भिडिअ खालामनानै जानाया लगायबाबो आं एथ' सामब्राम बानलु जि मोजां बोराया लगायो होमबाबो आं बिदिखौनो जाफेरामोन भिडिअ बानायबा जुजिनायजों खस्थ' खालामथारनाय जायोदां थेंक इउ लोगोफोर आं भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय आं ब्लगा एसेनोसै